एकदम बर'नि कालसारा ओंखारजोबखादोंना ओरैजाय खखा दङ, सान्द्रि दं, जेखाइ दं। Akan mau main dong nak? Bisa itu? Mundira boleh tak Rina? Nanti sini cuma. Tunggu dong. Asamnya. Hanya baksa Musulpur. Daw. Musulpur College dari arah Jelikan. Nah, ada kan sekali bukti sana nih.
दाउ हे डाइनिं हल बे ओंखाम जाग्रा बिराद गुवार ना ओइसिम गेस्ट हाउस माबा जिरायग्रा खोमा मोजां जादोंथ' बे आर'नाइजों सोंजोबनाय बिदिनो साइज जादों सियार बै नोंथांमोनखौ साखि लानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि दोननानै अख्रां सायाव थानाय सान अखाफोर हाथरखि हाला बिफां लाइफां जिबि आरो हाबासालियाव बुथुमनाय आइ आफा रायजो राजा बयखौबो साखि लानानै आंनि असे बिनानाव फरायना सम्पा बर'खौ बाक्सा जिल्लानि फुख्रिपार मुहुरिपारा गामिनि रुबिरां दैमारि आरो इन्द्रि दैमारिनि अनजालु फिसाज्लानि आथिखालाव क'क्राझार खारगामियाव थागिरि मनेस्वर दैमारिनि आखायाव थैस' सान्स'नि थाखाय गथायना होनाय जानोसै दिनैनिफ्राय आंनि बिनानावनि जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय निदान आफोद खैफोद नायनाय गासैबो बिबाना बे फिसानि जासिदो साखि आरो नोंथांमोना दिनैनि आंनि बिनानावनि गोथार जुलिनि समाव बोर होदो अननानै रुजु रुमाय आलो रायजो मोनजानायनि दहाय आफा बोराइ बाथौ दहाय